टाइवां थांगासिनो जोङो टाइवां ना मा होनोमोन टावां हा खालाक्टां बिराद मोजां भिउ नेबा दिनैसो प्रथम हायदोलै जोंहा भिउना मोननो सान्थि मोनदों फैबाय दसे आखाइ गिदिंफबाय थानाय बायदिसो बारस'नायनि लामा खालामनो हायाखै हानायनि सुबिदा गैयादां देलाय गिदिंफिनलायबाय दा येस जाबाय थादों आरो जौसिनाव फैबाय जौसिनाव जायगाया मोजांथार नै काश्मीरानोसै नै आयना दंखायो बरिया आयना दा फैला नोंसिनि सुबिदा जासिगोनलाय दाथ' इजों फैफिनलाना इजों फैफिनगोन बोरै ओइफोर बेखौनो गिदिंगासिनो दङ हा बिराद मोजां नुयो खोनाय हाजोखौ थालिर बागान हा थान्दा मोनो जायगाखौ थान्दा हा दा जाथ'ला दे दा जाहैनो हागोन र' दा जाहैनो हागोन फैबाय मोनखाबानो जाखागोन 15 मिनिट ना आदा कुइसन एन्सार सोंबावनो खालामबाय गोबाव जाबाय न'निफ्रायसो दंसै आरो नै बेयाव दङ न'आवलाय आयना नायजायो नै इयाव Lima, iya masih, kamu lah ya, Kelantan. Guzo budu mau dah, ini guzo sedang. Kasih ke, bukan guzo saya seno, guzo saya se. Hah? Monkey. Nubai monkey ke? Golden gear, golden monkey. Pure dan aqua. Sanja. Pura sanjang terak, sanja kelase, sanja kelakuna. दैनिफ्राय जाफैबाय दै टिकेट दाननाया बैयो टिकेट दाननाया जाफैबाय जमा टिकेट दाननाया पासपर्ट बनायनाया
बरिया होखादों नै वाल जायगायावनो गिदिंनांगौलै